my channel नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव गासिखौबो फिन बरायना थाबाय आसा खालामो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दंसाबो ओमफ्राय दिनैनि ब्लगा एसे स्पेशल जागोन इन्टारेस्टिंबो जागोन मोजां जागोन आसा खालामो गासिबो आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनै जोङो आदा मिहिरमोनखौ आदा मिहिर आदा प्रकाश आदा मा होनोमोनलाय सासेया एक्सट्रा इउटुबार आदा खोमदोनखौ जोङो लोगो हमगोन ओमफ्राय आंजों लोगोसे साथाम लोगो दङ नैबे सासे बिनानाव दङ दाख्लै नुनाया बे दङ ओमफ्राय सानै लोगो दंबावो जों ज' थांगोन ओमफ्राय जोङो मैयाहाय आदामोनजों रायलायहरखादों आरोना माने आदा प्रकाशजों रायलायहरखादों आरोना कि आङो आदा आं गाबोन थांगोन लोगो हमनो नोंसोरखौ आदा मिहिरबो फैदोंमोन क'क्राझाराव ओंखायनो लोगो हमथावथाव आं थांगोन नोंसिनि माबायाव होननानै आङो आदानो खबर हरखादों आरोना उसुबिदा मोनगोन ना नङाबा खबर हरालासिनो थांबा ओंखायनो आदामोननो खबर हरखादों आङो ओमफ्राय बिसोरबो होनबाय फैदो फै जेबो नङा आरामसे फै ओंखाम जानो सोंहरलायदोंमोन आदाया मालाबा गोथाव जाहैगोन दे आदा प्रकाश जुदि आं भिडिअखौ नायदोंबा ओमफ्राय आंथ' लोगो मोनदों बिराद इन्टारेस्टेड होननाङा मैयानिफ्रायनो हालालै मोननो लुबैनाया स' जों दा आं बिनानाव ओमफ्राय सानै लोगोफोर जों ज' थांनो नागिरगासिनो स' नोंथांमोननिफ्राय आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअ जोबजासिम नायगोन होननानै स' थ'दो ओरैनोबाबो जोंना 15 सेप्तेम्बराव इउटुबार्स मिटिं दङ स' इउटुबार्स ग्रुप जानानै एसे सावरायगोन स' एबार फार्स्ट टाइम खुंनो नागिरदों बे बुस्थुखौ ओमफ्राय ओरैनोबाबो बिसोरनिफ्रायसो जोङो एसे जेनेबा इन्सपायार जायो मटिभेट जायो बिसोर गिदिर इउटुबार्स बिसोरखौ नायो जोङो बिसोरनिफ्राय सोलोंनो लुबैयो माबा माबि स' बेनो आरोना स' दा जों लोगो हमनो थांसै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्टारेस्ट मोनोबा फैदो नायलांबाय थादो जों थांगासिनो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा नुयो होनबावदो माबायदि मोनलाङो माबायदि नुयो जोंनि क'क्राझार टाउन आरो मिहिर नों थाखाय नायखाद' गाबोन दाज'बासो जागोन औ दाज'बाबा गवा जों दा माबा लायनो नागिरदों टाउनाव हाबसै नैबो लांफैदो ना हनै थायो बेलाय अबेहाय मोनगोन Bye bye. Bye bye. Oh. जों दा थांगासिनो आदा प्रकाशजों लोगो हमनो माखौदो नायलांबाय थादो न'आ नैबेनो मा जाखो लाबोखो? ada singa dong ada, oमफ्राय मिस्टि दङ ओमफ्राय आपेल दङ मामि आपेल हरफादों लिंहर दं इसोरखौबो आं आर'नाइ गानो सासे आर'नाइ? औ गासिखौबो आं ओरै साइडआवसो थागोन Ekstra Komdan Komdan Video Lasting Lasting औ दा आङो नैबे आखायाव लानाय आर'नाइखौ आदामोननो अननानै लाबोदों आदामोना बेखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय आंनिफ्राय गनायगोन होननानै आसा थाबाय आदामोननिसिम स' आदामोनखौ गाननोसै आङो बिसोरनिफ्राय जोङो इन्सपायार जायो बिसोर जोंखौ मटिभेट खालामो बिसोरनि थाखायसो स' दा आदामोननो अननानै लाबोदों आदामोना लागोन होननानै आसा खालामबाय दे बिसोर फिसा नुबाबो इउटुबफोरखौ बे फेदेरजोबबाय बियो निउस ओमफ्राय जोंनि आदा प्रकाश बिनि थ्रुयैसो बिसोरखौ दा लोगो हमनो मोनदों स' आदाखौ आङो आंनि आर'नाइ अननानै होफैनायखौ आंनो आदाया मोजां मोनदों होननानै आसा थाबाय आरो आङो उल्था खालामसै नामा नैबेखौ आङो आदा एनिथिं एमसिया जुदि नायोबा मोजां मोनगोन होननानै गनायगोन होननानै आसा थाबाय आदानि आखाइखौ खनसे आङो होमबा आदा
आं सोगोन आर'नाइखौ एनिथिं बे भिडिअखौ हरसै मा खालामदों सोगोन Ada kali sini nak mulai sebentar dulu. आं मा बुंनांगौ बुंदो दे मा बुङो मा नाममोनलाय आंना मोदोम मावलांदों आंनासो आं बुंफेरथाराखै फ्रेशमिता मा नाममोन फ्रेशमिता मोना जोंखौहाय मिट खालामनो फैदों आरो जोंखौ आर'नाइजों बरायबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय बिनानाव मोना चेनेल दङनो मा नाम होनदोंलाय आं बावफ्लांबाय थाबाय फ्रेशमिता बसुमतारी फ्रेशमिता बसुमतारी चेनेलखौ आं माबायाव डिसक्रिपसनावबो ओमफ्राय माबायावबो आइ बाथरावबो होगोन गाइस गोजौनि लिंकआवहाय मोनसे आइ थायो दे ओरै फैलाय आं सिनाय नैबे बिनानावना चेनेल दङ ओमफ्राय सोरनावबा दंबावो नोंनालाय आंहाथ' गैया दे होमबा नोंबो खुलिनानै ला फ्रेशमिता बसुमतारी चेनेल दङ गाइस सापर्ट हो सब्सक्राइब बेसेबां दङ नोंना Dah 11K only. 11K वाव मेहेरनि अननायाव बे जागोन दायो 20K थाबैनो जागोन थांगोनबो बिउटिना मानसिया दे गाइस सापर्ट खालाम बिसिबां हाजासे खालाम एन्ड थेंक इउ स' माच बरायनायनि थाखाय Kesannya tabai. खोमदोन आं सोंदों दे जाबाय नाङा बुंथारनांगौ बिनानावखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंसिम साइडनिफ्राय बिसिमनोसै दे आं बुंथ'ला So दिनै फ्रेशमिता बसुमतारी बिनानावा जोंनि अफिससिम फैदों माने epsiode चेनेल अफिससिम ओमफ्राय जोंहा मेहेर औवारि आरो एक्सट्रा इउटिउबारनि बिगोमा खोमदोन नार्जारिया जोंसिम सफैदों ओमफ्राय मानि थाखाय फैदों बेखौ एसे एनैबाबो इउटिउबाव जों बुंगासिनो दंखायो ओमफ्राय दायो माने बेवहाय फैनाय मोनथिनानै नैबे बिनानावा जोंनियाव फैनानै माने बेखौ बरायफैदों आरो बेजों बरायनायजों लोगोसे आहाबो आर'नाइ मोनबाय धन्यबाद थेंक इउ स' माच ओमफ्राय लोगोसे नैबे बिनानावहा मोनसे चेनेल दं आं सिगाङावनो जोंनि मोनसे बै बे दंथल माने दतमा सरि दंथलायनो हाबाय दतमायावहाय मोनसे जाथाय जादोंमोन दैबाना सुजुखाथाना बोरैबाथारमोन नामखौ बावगारलांबाय आङो बुंबाय थायाबाथाय बावो बेवहाय दैबानायाव बिथांनि न'खरनिफ्राय माखासे डनेसन हरदोंमोन बै समावनो आं बुंखादोंमोन बिथांनियाव इउटिउब चेनेल दं होननानै दिनै आरो खेबसेबो बुंबावनि बियो मोसानायनि कभार भिडिअ आगारो जि मोजां मोसायो आयो आंबो मोनायाव नायदोंमोन बिराद बरिया मोसायो मिथिबायना बै दाख्लै बावहाय मोनसे गोदान मोसानाय दंमोन ना दख'ना गोथां कालार गाननाय ना ब्लु कालार गोथां कालार ना ओरैबायदि मोजां नांदों मोसानायखौ नोंथांमोना नायबाथाय नोंथांमोना नायबाय थागोन आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामालासिनो माने नङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामथारसै होननानै नोंथांमोननि गोसोआ जागोन आरो बिदि ओंखायनो जास्ट फ्रेशमिता बसुमतारी सार्च खालामबानो जाबाय थांनानै जुदि सापर्ट खालामोब्लाथाय माने बेल आइकनखौबो दाबायना होबानो जाबाय सापर्ट खालामनानै ओमफ्राय लोगोसे नैबे मेहेरनि जेसेबांखिनि साबस्क्राइबार एक्सट्रा इउटिउबारनि जेसेबांखिनि साबस्क्राइबार आरो epsiode चेनेलखौ अनसायग्रा गासिबो रायजो राजाफ्राबो नैबे बिनानावनियाव थांनानै जोंनिफ्रायबो माने जोंखौ बारनो हाथोंसै आरो ना एकदमबारे बिनो गड ब्लेस इउ आसिरबाद जासिबाय रोजा खुलुमलायनांगौब्रा ब्लेसिं होबायना ओमफ्राय खोथाबाव आं बिसोर साब्रै फैदों बिथांनाव नामा मा नाम कालमिया खामिया मा लिरो नोंना ब्रह्म कालमिया ब्रह्म ओमफ्राय Anak Amrita Brahma. आंना न'आ नैबे खाथियावनो नार्जारि ओमफ्राय नोङो स' नैबेयावहाय नायदो जोंना जाग्रा बेसाद लाबोगोन आयै नायदो आयै नै बेखौ खोन्थाजाया बे बोरैबा बिदि होननाय नङालै ना बे मिथाबासो बे स्पेसियेलि माबानि थाखायसो बियो मेहेरनि थाखायसो मेहेरासो बिहरलाबायथारदों होमबालाय नों मोनजाला
ओमफ्राय नै बियो एनिथिं एमजेनि एनिथिं एमजेया मैया फैबावनो गोनांमोन लाइभ थांनायनि उनावहाय हा मामि अननानै हरफादों लांदो नङा थाब फैयाबा मोना बियो थाब फैयाबा मोना थाब फैयाबाथाय बेखौ मोजां प्लास्टिक जुनानै दोनखागोन आरो सोरबा आलासि फैबा जों बेखौ बेजोंनो लागायो जायोना गोथारखाना बियो गोथार आं मा थाफाबावनांगौ जाखो आंहा ओरैबायदि जाखायो बिथांमोनखौ जाना देखायसै नामा जाग्रोनांगोन बेखौ जाग्रोदो सिंगा दङ ओमफ्राय साम'खौ लारु फामारजों सयथियो जानोसै दसे थानानै गोग्गोमनो आंखौ नुखादों दा नुदों दे